फैनायनि दिनै इउटुब बा जिअ टिभिआव फुटबल खेला बा क्रिकेट खेला नायोब्ला जितु बाफारिं जायो, भिडिअ'आ नांथाबाय थायो, बेखौ बोरै सल्भ खालामगोन बेनि सोमोन्दै एसे आं दिनै फोरोंनो सानदों। एसे नोंथाङा हेल्प जागोन बे भिडिअ'खौ फुरा नाय। नोंथाङा जोबोद रागा जायो नङा होमबा? मालाबा भिडिअ' नायबाय थायोब्ला, खेला नायबाय थायोब्ला गेजेरावनो नांथाबाय थायो, बाफारिं जायो नेटवर्कनि थाखाय बा डाटा नोंनि बुस्टारनि थाखाय। थ' बेखौ बोरै माने ल' मोसनावबाबो बोरै सोलिबाय थानाय खालामनो बेखौ दिनै आं फोरोंगोन। दा थौ नायनि नोंथाङा दा साप'ज जिअ टिभिआव थांनि आं जिअ टिभिआव क्लिक खालामबाय। जिअ टिभिआव जेनेबा आं फुटबल नायनो नागिरदों, दा जेनेबा ISL जाबाय थायाखै होमबा? दा फुटबलाव थांबाय आं नायदों आरो दा बेबायदिनो आं फुटबल खेला नायबाय थायोबा बेबायदि नै बाफारिं सोलिगासिनो, लडिं जागासिनो, दा नै प्ले जागासिनो, दा मोजाङै सोलिबाय थादों। नाथाय गेजेर गेजेराव मा जायो? सोलिबाय थादों नङा होमबा? गेजेर गेजेराव मा जायो? बाफारिं जायो जेब्ला नोंहा इउजारा बारा जागोन मोनाबिलियाव समाव बांसिन जों नायोब्ला मा जायो? बाफारिं जायो, नांथाबाय थायो। दा बे नांथाबाय थानायनि जाहोना नैथि खनायाव मोनथाम सिन दङ ना, बेयाव क्लिक खालाम, कुवालिटियाव क्लिक खालाम। बेयाव नोंथाङा जुदि नायबाय थानाय समाव नांथाबाय थायोब्ला, नोंथाङा जुदि खेला बा फिल्म माबाफोर नायोब्ला नांथाबाय थायोब्ला, मोजाङै नायनो हायाखै, नांथाबाय थादों गेजेर गेजेर, अब्लानो नोंथाङा नैयाव ल' खालामनानै ला। नै ल' क्लिक खालाम। ल' क्लिक खालामब्ला मा जागोन? कुवालिटिया ल' जागोन, होमबानिया मोजाङैनो सोलिलांबाय थागोन आरो पिक्सार कुवालिटिया एकदम मोजां फैनाय नङा, थेवबो नोंथाङा मोजाङै रोखोमै नायनो हासिगोन आरो नै ल'आव थायोबा नांथाबाय थानाय नङा, बेयो मा जागोन? बरियानो रोखोम सोलिबाय थागोन, नांथाबाय थानाय नङा, रोखोम सोलिगोन, गेजेर गेजेर साफाबो जागोन, बेयो बेबायदि सोलिबाय थागोन। दा बेबायदि नोंथाङा नोंथांनि मबाइलाव खालामना लानो हागोन। नै खनाथिं मोनथाम सिन दङ, कुवालिटियाव थांनानै ल' कुवालिटि खालामना ला। अब्लाना नोंथांनि फुटबल खेला बा जि खेला नायबाय थादों बा जि चेनेल बा भिडिअ नायबाय थादों, अब्लाना बेयो मोजाङैनो सोलिबाय थागोन, बाफारिं जानाय नङा। ओमफ्राय मोनसे टिप्स जाहैबाय, दा बेबायदि खालामनानै नोंथाङा नायनो हायो। आरो नोंथाङा माबायावबो इउटुबावबो बेखौनो खालामबानो जाबाय। इउटुबावबो अपसन थायो। इउटुबावबो नोंथाङा नोंथांनि भिडिअ बा मुभिफोर नायोबा माबाफोर नायोबा जुदि नांथाबाय थायोब्ला, साप'ज नै आं बे खैफोद एलबामखौ क्लिक खालामबाय, बेरखांबाय थाबाय। जुदि नोंथाङा भिडिअ नांथाबाय थायोब्ला नै मोनथाम खनायाव थांनानै बेयाव कुवालिटियाव क्लिक खालामनानै बेयाव ल' कुवालिटि खालामनानै ला, 144p बा 240p पिक्सार कुवालिटि पि माने बेयाव नोंथाङा खालामनानै ला 144p मा खालामना ला, माने मोजाङैनो माने नेटवर्कआ जुदि फुल गैयाब्लाबो बे सोलिबाय थागोन आरो बेखौ नोंथाङा मोनाबिलि समाव जोंहा बांसिन जानाय नुनो मोनो। मालाबा मा जायो? भिडिअआ मोजां सोलिया, नांथाबाय थायो गेजेर गेजेर, अब्लानो नोंथाङा बेखौ खालामना लाबानो जाबाय आरो कुवालिटि 144p ल' कुवालिटियाव खालामनानै ला। जिटिभिआव बेनो आरो दा दिनैनि फोरोंनो गोनां आंनि जि फोरोंनो सानदोंमोन बेनो एसेनोसै। आरो बेबायदिनो गोबां टिप्स एन्ड ट्रिक्स आं लाबोबाय थागोन। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। आंनि चेनेलनि मुङानो जाबाय बड' टेक्निकेल चेनेल। थेंक इउ वाचिं माय भिडिअ, किप वाचिं।